लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायना थाबाय। नै दायो दिनै 1 थारिख आरोना 2022 नि बैसाग मासनि। ओमफ्राय नै दायो फुरा मोसानो रेडि नै ओंखारबाय आरोना दिनै मोसानो। नैबेसो फार्स्ट टाइम आरोना आं हाबा जाजेननायनिफ्राय बैसागु मोसागोना। ओमफ्रायनो थांगासिनो ज'नो माखासे थांग्रोबाय ओमफ्राय नै आंहा दासो न'आव आलासि दंमोन ओंखायनो नै एसे लेट ओंखारबाय नै रेडि जानानै फैखाबाय आरोना। लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि आंनि ब्लगखौ जों गामियाव माबोरै रंजायो नायलांदो। बिराद ग्रोम ग्रोम जागोन आरोना दिनै गथ' गथाय गासिबो ज' ओंखारजोबदों। बेलेग मांग्रिफ्रा बिबाराबो ओमफ्राय आंनि फुल बायनायसो माखासे थांजोब्बाय मोसागासिनो माखासे देले मांग्रि बैसागुनि बाय माखासे थांग्रायो मोसागासिनो दावरावनो गाइखेर गायलाफ्राबो दहाय सिनायहरासै बे बेयावनो मोसागासिनो फार्स्ट टाइम ना दिनैसो ने गामियाव ओंखारनाया फार्स्ट दिनैसो Nah, begitu saja ya. Iya, karena langgan. लोंफैदो हिनजावफोर मोजां बैसागु मोसाग्राफ्रा मेंजोब्बाय लायदों खेबसे होजोबसै नायलाय रिथिखा मेदामा थांबाय मेदामनि न' बियो जौ लोंग्रा मेदामनि I'm
ข้างนอก 能你马上就不出来，来来。